दिनै हाग्रामा हानजाया बा बिपिएफआ गोबां सावरायलायनायखौ जों खोनानो मोनदों। लोगोसे जोंनि सासे जासे जानानै लाइ बिसिग्रा होनना जायखौ बुङो खाय पातसिरा होनना बुंग्रा सासे माने इउपिपिएलनिनो एमसिएलए बिथां खाम्फा बरगयारी बिथाङा जोंनि इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव जयेन जाफिनबाय। खारन अरिजिनेलि बिपिएफआनो खामोन बियो। जेला हाग्रामाया बिखौ जोगदावलि खालामबाय बे समाव बिथाङा आश्रय नागिरनानै इउपिपिएलआव फैदोंमोन। बेखायनो जोंनि प्रमद बर' बिथाङा बिथांनो बिराद मोजां मोनसे सन्मान होदोंमोन मानसि हिसाबै। खारन इउपिपिएल हान्जाया मानसिखौ मानसि हिसाबै सन्मान होनो सिनायनो हानाय गुना इउपिपिएल हान्जायाव दङ, प्रमद बर'नाव दङ। आरो बेनिखायनो बिथांखौ माने जोंनि बिथां फेरेंगा बा रनजित बसुमतारिया गावनि सिटखौनो हेगारलायना होनानै बिथांखौ गेलेहोना देरहाहोदोंमोन। आरो जोंनि इउपिपिएलनिनो अपोजिसन लिडार खालामनाय जादोंमोन। बिथाङा गोबां मोनसे माबा होनाय जादोंमोन। नाथाय बेखिनियाव खन्थुस्ट जायालासिनो दिनै माने बिथांनो हाग्रामाया बिटिसिनि डिपुटि चिफखौ होगोन होननानै बुंनायनि थाखायनो बिथाङा जयेन जादों होननानै जों मिथिनो मोन्दों। आरो बिथाङा दिनै गासैबो जायगायाव गावखौ गायनानै लादों, बुंथिना लादों जे आङो डिपुटि चिफ जासिगोन होननानै। दा बे खोथाया थारै मोजां खोथा माबानि थाखाय खाम्फा बिथांनि थाखाय बा सोनाबारि जोंनि बिटिसिनि थाखाय। खिन्थु जोंहा मोनसे दुखु फैदों, हसाखै जुदि खाम्फाया डिपुटि चिफ जामारोब्ला अदालगुरिनि भैरबकुन्दनि रिहन दैमारि बिथाङा जोंनि डिपुटि चिफ अदालगुरिनि। आरो आगे बेसे सिगांनिफ्रायनो जोंनि प्रमद बर' बिथाङा अदालगुरिखौ अननानै, अदालगुरिखौ मोजां मोननानै, अदालगुरिनि जौगानायखौ लुबैनानै जोंनि थांनाय माने इउपिपिएलनि गभर्नमेन्टनि समावबो जोंहा डिपुटि चिफआ अदालगुरिनिमोन गबिन्द बसुमतारी। दा बेनि उनावहाय हाग्रामायानि माबायावहाय जोंहा रिहन दैमारियाबो डिपुटि चिफ मोनदोंमोन। आरो बे जोंनि अदालगुरिनि थाखाय गोग्गाथाव। पार्टिया गुबुन जाब्लाबो जोङो अदालगुरिनि हिसाबै जोंनि थाखाय गोग्गाथावमोन। नाथाय जों खोनानाय मोन्दों माने खाम्फा बरगयारिनो हाग्रामाया होसिगोननो होननाय। आरो थारै जुदि खाम्फाया बरगयारिनो होयोब्ला रिहननिफ्राय लांनानै अदालगुरिखौ बेसेबां मुगैनाय जागोन, बेसेबां नासयनाय जागोन हाग्रामाया बिथाङा। आरो बेखौ जोङो जोंनिफ्राय जों पार्टिनि खोथा नङा, जों इन्डिभिजुवेलि पार्सनेलि जोंनि थाखायबा जों बारा मोजां मोना। खारन जोंखौ अयनाय खालामनाय जागोन। आरो बे हिसाबै खाम्फा बरगयारिया मा हिसाबै गावखौ डिपुटि चिफ मोनगोन होननानै माने जोंनि सोनाबहा रायजोआवहाय गावखौ बिराद मोनसे दल दामबाय थादों होननाय खोनादों। आरो बे थारै नंगौब्ला जों बुंनांगोन जे जोंनि बिखा फोरदान बिराद गोरा गोरा बुंग्रा रिहन दैमारि, चरन बर'मोन बायदि, त्रिदिप दैमारिमोन बायदिया आसलथे अदालगुरिनि थाखाय जेबो नङा। बिथांमोना जेबो गैया अदालगुरिनि थाखाय। जों बेखौ साननो गोनां जागोन। खारन सासे बिटिसिनि मोनसे गिदिर मोनसे पावार डिपुटि चिफ आरो बेबादि बिबानखौ जुदि अदालगुरिनिफ्राय लाना थांफिनजायोब्ला जोंनि थाखाय बारा मोजां नङा। आरो बेनिफ्राय बुजिनांगोन दा बिपिएफआ अदालगुरिनि थाखाय नङा, अदालगुरिनि मोजांनि थाखाय बिपिएफआ गैया। जों बेखौ साननो गोनां जागोन। आरो बेखौ रायजो राजाफ्रा सानना नायनाया मोजां जे बिपिएफजों अदालगुरि बासिया माने जेबो मोननाय नङा बा जेबो जायाना। खारन दिनैनि दिनावबो जोङो नुदों प्रमद बर'नि टाइमाव, इउपिपिएल सरकारनि टाइमाव जोंनि बेयाव डिपुटि चिफ सासे, इएम सासे, सानै इएम जों बेयाव मोननो हादोंमोन। नाथाय दिनै हाग्रामानि टाइमाव सासेल' डिपुटि चिफ मोननो हादों। बे मा डेभेलपमेन्टआ बोरै जानो अदालगुरियाव? बाखियाथ' एमसिएलए गोजासो। आरो नायल' जाल' मोनसेल' माने डिपुटि चिफखौ दिनै जुदि लाना थाङोब्ला अदालगुरिनि अबस्थाया मा जागोन? गतिके अदालगुरिनि बिपिएफआ अदालगुरिनि थाखाय काम गैया, जेबो गैया अदालगुरिनि थाखाय। बेखौ सानना लानाया मोजां। खारन गासैखौबो लाना थांफिनजाजोबोबा मा जागोन? आरो जा जिखिनि स्किमनि खामानि मावबाय थादों, स्पर्ट्स एकाडेमियानो जा, एनआइटिनि मा खामानियानो जा, बबेबा नार्सिं कलेजनि खामानियानो जा, बे प्रमद बर'नि समावनो सेंसन जाखानाय। मोनसेबो दिनै बिथांमोना गोदान नैबे हाग्रामानि होनाय होनना बुंनो हानाय जेबो माबा गैया। जों दा नुबाय थादों
फेसबुकआवबो ओंखारबाय थादों चरन बर'आ लायनो एखेबारे मा होनना बुङो आधा खिला स्थापन खालामनानै आजोर मोनाखैनो नंगौ नुदोंबो आधा खिला स्थापन खालामनाय खिन्थु मोजाङै खबर लाबाय जोङो जे साइडआवहा आधा खिला स्थापन खालामदों लामा दोंसे हमनाय जादों मथे 1.5 लाख 2 लाख 3 लाखनो बबे लामाया 1.5 लाख 2 लाख 3 लाख जायो बेसेबां थगायनाय आरो दिनै इलेक्सना जासिगोन नैबे समाव जेबो मोनसे मा होनना बुङो बेखौ डिपार्टमेन्टेलि कुनु मोनसे एप्रुभेल गैया मा गैया डाइरेक्टलि बिपिएफ हानजानि सोरबा दालालिया बुंदों आंनो नैबे स्किमखौ नांगौ येस जागोन होनना बुंदों थांना माने अन्थाइ खाम्बा गायसनहैदों कुनु अफिसियेलि मा होनना बुङो सेंसन लेटार टेंक्ट लेटार जेबो गैया बिराद मिनिथावथाव दिनै आं खावलायदों जेसेबां आधा खिला स्थापन खालामदों बिनि सेंसन लेटारखौ एसे रायजो राजाफोरनो खोन्थायोबा मोजां जागौमोन खोनासंनो मोजां जागौमोन रायजो राजाफ्रा फोथायनो मोजां जागौमोन आरो दा जे आसरित धरननि आधा खिला स्थापन खालामबाय थादों जे रायजो राजाफोरखौ जे बुरबक बानायथारनो नागिरदों थगायथारनो नागिरदों 2026नि बे आसाम बिधान सभानि इलेक्सनखौ बारग'लांनो थाखाय भट मोननो थाखाय बिथांमोना नैबेबादि गाज्रि नीतिखौ खालामदों आरो बेनिफ्राय जोंनि रायजो राजाफोरा एसे नायबिजिरनाया मोजां बिथांमोना माबादि बेबहार खालामबाय थादों दायो आरो बेखायनो आङो अदालगुरिबासि रायजो राजाफोरखौ खावलायदों नैबे बिपिएफ सरकारनि जिखिनि कार्यकलाप बेनि सायाव गोथौयै साननायनि सम फैबाय खारन बिथांमोना टटेलि अदालगुरि जिल्लाखौ माने नासयनायनि थाखायसो बिपिएफ बेखायनो एसे साबधान जानो खावलायनाय जाबाय आरो मिनिथावथाव रेलवे गेट अदालगुरि मास 3 मोनब्रैयावनो बिराद खामानि मावदों ना बुंदों यास आं दहाय बुंखाबाय जेसेबां खामानि जादों प्रमद बर'नि समावनो जाखानाय सेंसन जाखानाय बे अदालगुरि रेलवे गेटखौ बिसोरो जों बुंनाय जों खालामनाय होनना बुङो अभारब्रिजखौ बियो एग्रिमेन्टआव थाखानाय आरो बेखौ एग्रिमेन्टजों फैनाय बुस्थुआवहा बेवहा खोमोन दायसिनिबो कन्ट्रिबिउसन गैया बिपिएफ सरकारनि खोमोन दायसिनिबो गतिके बिथांमोना लाजिगौ हायनि माने जानला मोनला बुंलाबाय थानाया बे समाजखौ थगायनाय जादों आरो 4 मासावथ' मा मावदों जोंनि प्रमद बर'आ गारबोनाय 300 कौटि थाखादोंसो बिसोरो दिनै जौ लोंदों बेदर जादों बेसेबां फुर्ति खालामदों रानना लादों गावबा गावनो माने 2 लाख आनइमप्लयड होनना बुंदों नङाबा बिपिएफनि दालालिफोरा बिदा फंबाय न'खरसेयावनो 2 3 लादों अनेक माबा दङ जोंनाव बे डकुमेन्टसा गतिके आरो मा बुंनो बिथांमोना गोदानथ' लाबोनानै बिदि फान्ड लाबोनानै खामानि मावनो हायाखै थगायलाबाय थादों जों मैया हाग्रामाया बुंदों जोङो दिल्लीनिफ्रायबो लाबोबाय स्टेटनिफ्रायबो लाबोबाय होनना बुंदों माला लाबोखो बोरै लाबोखो मानो मोजाङै बुङा मिनि सेक्रेटारिखौथ' जोंनो नांखागौ जोंबो लुगैनाय दानायखौसो लुगैयो जोङो खिन्थु मावनो हागोन ना हाया जोंहा सन्देह दङ जेबो मोनसे अफिसियेलि डेभेलपमेन्ट जायालासिनो आधा खिला स्थापन खालामदों लेन्ड पजिशन जायालासिनो आधा खिला स्थापन खालामदों बेसेबांदि मा जागोन बिथांमोना माने खुनु रायजोफोरखौ थगायनायनि अनगायै जेबो नङा दासिमबो आधा खिला स्थापन खालामबाय मास मोनसे जानोसै अन्थाइ थरसेबो गोलैयाखै बे थगायनाय नङा माथो बेलाय बेनिखायनो जोङो जेसेबांखिनि बिथांमोना खामानि मावनायनि आखायाव लादों बे गासिबो थगायनाय